फाराव दंमोन नालाय इयो केसा फैबाय थायो। न'खरनि अबस्थाया बिराद जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि सिखोना लांनायनि नैबे माबा बेलायाव जाना दं आरोखि। खुलुमबाय लोगोफोर, गासै दैदेनगिरि नोंथांमोना मेगन खेवनानै नैबे भिडिअखौ नायनांगोन। अब्ला बेबायदिनो जोङो थांगासिनो दं लोगोफोर बै न'खरसिम, जाय न'खरा गोजोन गोरोबथानि उनावबो गोजोनाव गैयि। बेबायदिनो गोबां न'खरफोर दं बर'नि गेजेराव। गासैबो न'खरफोराव जों हाबनो हाया, बेबायदिनो जों हानायमानिखौ हाबगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाय दावहारु एक्स एनडेबि बिथां रुगुं होननानै मुंखौ मिथिनो मोन्दों। दा बिथांनि न'आ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे थुक्राझार एरियानि नाम्बार 1 सालबारि। दा बेवहाय जों थांगासिनो दङ। दा बिथाङा गोबां हालाय हाफाय जागासिनो दङ गावनि केसनि थाखाय। माने आफादाव दं समाव केस दङमोन, बे केसनि बेले बेजेयावनो फासिनानै दं बिथाङा। बै समावथ' थांदोंमोन हारिनि थाखाय, थांनि आरो बिसोरनि डिटेल्स दं। बे जाहैबाय नाम्बार 1 सालबारि एरिया। लामाया सिंब्लाबो सिसि ब्लक दङ, मोजाङानो। अके बिराद औवा दङ नै। थांगासिनो दं गारियाव, नोंथांमोना नुखाबाय एनिथिं एमजे दङ नै बेलाय। ओमफ्राय आदाव फ्रि दं उनावहाय। बेथ' सब समाय बेस्थ'। लेट्स गो। फैफेराखैमोन नालाय जों साथामबो, ओमफ्राय एसे नागिरनांबाय आरो बिथांनि न'खौ। ओमफ्राय दा देरहासारनाबो फैदेरबाय, बिसोरनि खाथिनि नालाय। ओमफ्राय देरहासारजों गाखोबाय आदा फ्रिया। दा हाबहैनायसै आरो बिथांमोननि न'आव। दा सफैबाय लोगोफोर, न'आथ' बेनो नै। दा बिसिनि न'खरनि अबस्थाखौ नायदो नोंथांमोना। नैबे न'खरनि सुबुं एक्स एनडेबि बिथां, जायआ बै दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै, अर्डार बायदियै गावसोरनि आफादनि प्रट'कलजों सोलिनानै माखासे खामानि मावनायफोराव केसफोर नांनानै थाबाय बै समफोराव। दा बेफोर गासैखौ दोनथ'नानै बिटिआर आकर्ड खालामफैबाय, पिस आकर्ड गोजोन गोरोबथा खालामफैबाय। बेनि उनाव बिथांमोननिफ्रायनो माखासे दैदेनगिरिफोरबो जाबाय। नाथाय केस जानाय थानाय बिथांमोनहा दिनै हालाय हाफाय जादों होननानै नैबे न'खरनि बिसिया फोरमायदों। दा केस गेलेनो थाखाय बा केसनि फर्मेलिटिसाव खारनो थाखाय बिथांमोनहा थोजासे रां गैया। न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि। दा बेनिखाय बै समाव हारिनि थाखाय गसंबोनाय, हारिनि थाखाय मावबोनाय, हारिनि थाखाय अबदान होबोनाय बिथांमोनहा सोरहाबा नै बेबायदिनो केसाव गोग्लैनानै दं दिनैसिमबो। माने केसनि बेले बेजेयाव दं। केसा खुनु क्लियार जायाखै, बेल जायाखैनो, माने सोलिनानै दं केसा। दा सोरबा बायदि बा नैबे न'खरनि जाय बिथांनि केस दङ, बिथांनि केसाथ' मिथिनाय बायदिब्ला नागालेण्डआवसोनो। बेनिफ्राय दा नैबे न'खरनि जि हिन्जाव, बिथांहा माने सासे गथ' लानानै बिराद हालाय हाफाय हारसिङै माने न'खर खुंनांगासिनो दङ। जायनि फिसाया बै समाव जों बर' हारिनि थाखायनो अबदान होबोदोंमोन गावखौनो। नाथाय दिनै हारसिङै गसंनांदों। बिथांनि केसनि थाखाय, बिथांनि केसखौ बा बिथांमोननि न'खरखौ गोजोनाव लाबोनो थाखाय रावबो गसंफायाखै। बेखौहाय जोङो नुनो मोन्दों। नैबे न'खरल' नङा, जानो हागौ गोबां बेफोरबायदिनो माखासे एक्स एनडेबि बिदा फंबायफोरनि न'खराव बेबायदि दासिमबो जानानै दं। बेनिखायनो आङो बुंदों दैदेनगिरिफोरहा, जायफोरा बे संगठन एबा ग्रुपनिफ्रायनो, बिथांमोना सोरबा सोरबाथ' दैदेनगिरि जाहैबाय। दा बे दैदेनगिरिफोरा गोजौआव थानानै बिथांमोना नैबे बेफोरबायदि न'खरखौहाय, बेफोरबायदि केसनि बेले बेजेखौहाय एसे नायनानैहाय सापर्ट खालामोब्ला एबा सल्भ खालामनानै होयोब्ला नैबे बिथांमोना बिराद गोजोननाय मोनगोन। दा नोंथांमोना नायलांनो हागोन, फोरमायसिगोन। नैबे केस नांनानै थानाय एक्स एनडेबिनि हिन्जाव बिनानाव, गथ' गोनां सासे 2 बोसोरनि, जोबोद दुखुनांथाव। नैबे बिनानावनि फिसायानो केस नांनानै दङ जाहैबाय। दा बिराद हालाय हाफाय जानानै दंनो बिथांमोनहा। न'खरनि अबस्था बिराद गाज्रि। फिसाला सासे दं नै, बाबु दङ नै। दा बे फिसाखौ खांलांनांगौ, न'खर खांलांनांगौ। नाथाय बे समावनो बिथांनि नैबे बाबुनि बिफा आरो नैबे बिनानावनि फिसाय दा हालाय हाफाय केसनि थाखाय नारा नाथा थाखा फैसा गैया। बेबो गुबुन स्टेटआवसो बिथांमोननि केसा होननानै मिथिनो मोन्दों। दा नोंथांमोना नुबाय, बुजिबाय बेसेबां दुखुनांथाव नैबे मोनसे बर' न'खरा। जोंनि फिसायनाहाय केस जादोंनो। औ, मानिनो केसाबा? बे केसाहाय फाराव दंमोन नालाय इयो केसा फैबाय थायो। ओमफ्राय दा माबोरै सोलिदों न'खरालाय? जोंनिथ' दा न'आवहाय जेबो गैया, आरो जों थाखा फैसाबो थाइसेबो गैया आखायाव, आरो जों गोजानावबो थांनो हाया। बा केसखौहाय, दा केसनि थाखायहाय माबाफोर सोरबा दायथ' लादों नामा? रावबो दायथ' लायाखै।
ओमफ्राय नोंनि फिसाया एनडिएफबि खामोन? आंनि फिसाया औ एनडिएफबि-खामोन। ओमफ्राय एनडिएफबिनि बै 4 लाख रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै नोंसोरलाय? मोनाखै। मोनाखै? ओहो। केसआ अबाव जानानै दङ? नागालेण्डआवहाय थांनांगौ। दा थाखा फैसायानो गैया जोंना, माजों थांनो जोंलाय। जों सरकारखौ हेफाजाब होजानो लुबैयो आरो थाखा फैसानि थाखाय, आरो जों बेयावहाय थांनो हानाय बायदि। जोंनाथ' दा जों केसआवहाय थांनो हाया नालाय, बे रनजित सार आरो हेफाजाब होजानो लुबैयो आरो। नैबे बिथाङा जाहैबाय गामि खाथिनि। ओमफ्राय नोंथांनि मिथिनायावहाय बे मा जानानै दं? बे न'खरावथ' गोबां, बेनि हासबेन्डआ सिगां एनडिएफबिमोन। एनडिएफबियाव बिथाङा म्यानमारावनो ट्रेनिं लानानै होजोंनो दङमोन। जेब्ला बिथाङा ट्रेनिं जोबनानै गामि फारसे फैफिनो, बे समावनो बिथाङा हमजादों। हमजानानै बिथाङा गोबाव जाबाय, जेलावबो 9 माससोआनो थानांदों आरोखि। थानानै बिथाङा गबोदों। गना फैनानै दिनैसिमाव केसआ उइद्र' जायाखै। बिथाङा बिराद गोरिब मानसि, जेबो गैजाया। न'फ्राव दिनैहाय बिमा बिफा हाजिरासो मावो। दिनैहाय बिनि थाखायनो सरकारनिसिम बिथाङा न'आव गैयाब्लाबो बिथाङा गावगा गैयिनि थाखायनो दस्रा बेलेगाव खामानि मावनानै दिनै न'खरखौ सुफुंनो गोनां जादों। बिथाङा दिनैसिमाव गावनि केसखौ नायनो हायाखै। बिथाङा बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो हायोब्ला जोंनि माखासे गोजौ लेभेलाव थानाय सारमोना, बिटिआर सरकारनि एबा गभार्नमेन्टआ, जेन'बा प्रमद बर' सार एबा फेरेंगा सारमोना बिथांनि केसखौ जेन नायो। जों गामिनि जानानै बेखौनो लुबैयो आरोखि। माने न'खराव जेबो गैया, फिसा दङ, नै हिनजाव दङ, बिदा फंबाय दङमोन। खिन्थु गैयिनि थाखायनो गावबागाव गोजान गोजान जायगायाव थांनानै मावनानै जानांगौ गोनां जादों आरोखि। अब्ला दिनै बिथांनि केसआ दिनै नागालेण्ड बायदियाव, अब्ला नागालेण्ड बायदियाव दिनैहाय बिथाङा थाङो बेसेबां खरसा नांगौ, दिनै बेखौनो बिथाङा दिरुननो हायाब्ला माजों थाङो केसआव, अब्ला बेनि केसआ माब्रै जोबगोन, नैबेसो जानानै फैदों आरोखि। दा आं गामिनि जानानै गेदेर गोलावफोरखौ आं खावलायो आरोखि, जेन बिथांनि केसआ समाधान जानानै गावनि बिसि फिसाजों न'खराव थानो हायो, जेन बेखौनो आं खावलायो आरोखि। बिथांनि केसआथ' जोंनि मिथिनायाव, नुनायाव बिथांनि केसआ वारेन्ट जाना दङ। बिथांखौ नुयोब्लानो एनडबा जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि। थिखोना लांनायनि नैबे बेलायाव जाना दं आरोखि। जेबो उफाय गैया बिथाङा। बेनिखायनो सारमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरोखि, आंनिफ्राय गामिनि जानानैहाय।